इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि माथाइनि 5 बालाबनि 44 सिरियावहाय जोंखौ बुंदों गावनि बिसारुफोरखौ अन आरो नोंसोरखौ नासयग्राफोरनि लागै आर'ज खालाम होनना बुंदों। इसोरनि बायख'आ दिनै गुबुन जुदा अपोजिट एकदम संसारनि बायदि नङा। दिनै संसारनि मानसिफ्रा जोंनि बिसारुफोरखौ अननायखौ बिसोरो फोरोङा। बिसारुफोरखौ जों अननो हाया, बिसारुफोरखौ जों मुगैनाय, बिसारुफोरखौ जों नासयनायखौसो जोंनो फोरोङो आरो नोंसोरखौ नासयग्राफोरनि लागै आर'ज खालामो होनना बुंदों। जों नासयग्राफोरखौ जों उल्थायै नासयफिनो, नाथाय इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेलनि रावा जोंखौ बुंदों नोंसोरखौ नासयग्राफोरनि लागै आर'ज खालाम होननानै बुंदों। जोंखौ जुदि सोरबा नासयोब्ला बिसोरनि थाखाय जोङो आर'ज खालामनांगौ। नाथाय संसाराव जोङो मानसिफ्रा बेबायदि नङा, जाय जोंखौ नासयो जों बिनि सोलायै जों बिखौ नासयफिनो। नाथाय बाइबेलनि गाहाम बाथ्राया, गाहाम बोसोना जोंखौ बेबायदि फोरोङाखै। गावनि बिसारुफोरखौ अननायखौ बियो दिनैहाय फोरोंदों आरो नोंसोरखौ नासयग्राफोरखौ बियो आर'ज खालामनो बियो दिनै फोरोंदों। अब्ला जोंनि जिउआवबो जों दिनै मानसि जानायखाय संसाराव बिसारुफोरखौ जोङो सुथुर हिसाबै साननायनि सोलाय जों बिसोरखौहाय अननि आरो जोंनि नासयग्राफोरखौ जोङो नासयनायनि सोलाय जोङो बिसोरनि थाखाय आर'ज खालामनि। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों। आमेन। गोजोन्थों।